खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। 2 अक्ट'बराव आसामाव साउथ आफ्रिका आरो इन्डियानि गेजेराव जागोन T20 क्रिकेट मेच। साउथ आफ्रिका आरो इन्डियानि गेजेराव जानो गोनां T20 क्रिकेट गेलेनायखौ लानानै क्रिकेट मोजां मोनग्रा नोगोरारिफोरनि गेजेराव रंजानायनि बाना। मैयानि फुंनि समनिफ्रायनो टिकेटनि हार्ड कपि लानो थाखाय नेहरू स्टेडियामाव होंगो दोंगो सुबुंनि बानाखौ नुनो मोननाय जादों। गोलाव समनि उनाव गेलेनाय बादायलायनायखौ नुनो मोननायजों लोगोसे गावनि जायगायावनो थानानै गावनि मोजां मोननाय गेलेगिरिफोर विराट कोहली, रहित शर्मा आरो गुबुन गुबुन मुंदांखा गेलेगिरिफोरनि गेलेनायखौ गावनि मेगनजोंनो नुनो मोनगोनखौ लानानै रंजाखांदों क्रिकेट मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा। रिपर्टनि बायदिब्ला 2 अक्ट'बराव जानो गोनां T20 क्रिकेट गेलेनायनि थाखाय जेब्ला 16 सेप्तेम्बराव अनलाइन टिकेट बुकिं खालामनायखौ बेखेवनानै होदोंमोन अब्ला 2 मिनिटनि गेजेरावनो टिकेटआ जोबजोबदोंमोन। मख'नो गोनांदि साउथ आफ्रिका आरो इन्डियानि गेजेराव जानो गोनां T20 क्रिकेट गेलेनाया गुवाहाटीआव थानाय बरसापारा क्रिकेट स्टेडियामाव खुंजागोन। फुखुरियाव गोग्लैनानै सम्बार बसुमतारी मुंनि सासे सुबुंनि जिउ खहा। बे जाथाया बाक्सा जिल्ला सालबारि गुदुलि बाजाराव जादों। 70 बोसोर बैसोनि सम्बार बसुमतारीनि गोथै देहाखौ फुख्रियाव गोजावनानै थानाय हालोदाव बोखांनो हादों रायजो राजाफ्रा। ओनसोलनि सुबुंफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला सम्बार बसुमतारीया गुबैयै मायांपारा गामिनि थागिबिमोन। लामा सामा बिबायनानै जायोमोन होननानै फोरमायथिदों ओनसोलनि सुबुंफोरा। जेनाखि फुंनि समावसो सम्बार बसुमतारीनि गोथै देहाखौ फुख्रियाव गोजावनानै थानाय हालोदाव बोखांनो हादों। बेनिखायनो बिथांनि थैनायनि आन्दोआव सोरनिबा आखाइ थानो हागौखौ सन्देह खालामदों आरो जाथायनि सायाव बासबारि पुलिसनो खौरां हरदों। लोगो लोगो बासबारि पुलिसा नुजाथि फैनानै बिथांनि गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय मुसलपुराव दैथायहरदों। उरखावगोरा ब्रह्म मुर्दाबाद स्लगानजों गोमसारहोदों बाक्सानि जाला गाहाय लामायाव। जायनो बे ओनसोलनि MLA अदेबानि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मखौ जाला ओनसोलाव लाबोनो हायो बेनोनो 10,000 रां बान्था होनो फोसावदों खुद्रिनाय रायजो राजाफोरा। जालानि गाज्रि लामाखौ लानानै ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे फरायसाफोरा BTC सोरखारनि हेंथायै खुद्रिदों। बिथांमोना फोरमायथिदों दि जाला ओनसोलाव दिनैसिमबो मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मखौ नुफेराखै। सोरबा जुदि बिथांनि मोखांखौ दिन्थिफैनो हायोबा 10,000 रां बान्था होनो थाखाय फोसावदों खुद्रिसारनायनि मादाव सासे सुबुङा। बिथांमोना फोरमायथिदों दि जालानि गाहाय लामाया जोबोद गाज्रि थासारियाव दङ। फोथार बुंब्लाबो गोरोन्थि जानाय नङा। बिसायख'थिनि समाव बे ओनसोलाव ड्रेन लुनानै होनायनि खोथा होदोंमोन BTC सोरखारा। नाथाय ड्रेन लुनाया गोजाननि खोथा। सुबुंनि थांलाय फैलाय हान्था मेलानि थाखाय खमसे खम गोनांथि। लामानि थाखायनो रायजो राजाफोरा ओंखारनानै सोमावसारनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। मानोना लामा गाज्रि जानायनि थाखायनो सानसेयाव 4-5 जाब्रबथाय जानो गोनां जायो होननानैबो फोरमायथिदों खुद्रिसारनाय रायजो राजाफ्रा। लोगोसे फोरमायथिबावदों दि दानि BTC सोरखारा बिसायख'थिनि समाव सोलायनाय आरो जौगानायनि मुङाव स्लगान होनानै रायजो राजाफोरनो गोबां खोथा होदोंमोन। रायजो राजाफ्राबो गावसोरनि मानसि साननानै प्रमद बर' आरो उरखावगोरा ब्रह्म बिथांमोननो गोसोजों भट होदोंमोन आरो देरहासार होदोंमोन। बिथांमोनहा खोथा होनाय बायदियै बे लामाया एक्सप्रेस हाइवे जानो नांसिगौमोन। नाथाय खमसे खम हान्थिनो थाखायनो मोजां लामानि थाखाय रायजो राजाफोर आरो फरायसाफोरा ओंखारनानै स्लगान होनो गोनां जादों आरो होख्रावनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। आरो दानि सोरखारा जौगानायनि खामानि मावनायाव फेलें जादों होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। लोगोसे जौगानायनि नंखाय स्लगान होनानै सोरखाराव फैनाय सोरखारा गोहोआव थानो नाङा, सालायनो हायाबा रिजाइन होनांगौ होननानैबो बुंथियो खुद्रिसारनाय रायजो राजाफोरा। चिरांनि सान्थिफुराव EM रनजित बसुमतारीया हानि फोरमान बिलाइ राननानै होदों। 2006 फरेस्ट डिवेलार्स एक्टनि गेजेरजों सान्थिफुर हाथाइ खाथिनि सान्थिफुर गामिनि सुबुंफोरनो हानि टाइटेल राननानै होदों EM रनजित बसुमतारीया। बे हाबाफारियाव बाहागो लानानै EM रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों दि सान्थिफुर गामियाव 50 बोसोरनिफ्रायनो रायजो राजाफ्रा रायजो जाबोदों आरो थालांनाय सुबुंफोरनोनो बासि बासि हानि फोरमान बिलाइखौ गथायनानै होनाय जादों। गोजाम गामिनि थागिबिफोरनो हानि फोरमान बिलाइ गथायनाया बेनो गिबि जागायजेननाय होननानै बुंथियो बिथां EM रनजित बसुमतारीया। आरो चिरां जिल्लायावनो 35 गामियाव हानि फोरमान बिलाइ होनो थांबावगासिनो दं होननानैबो फोरमायथियो। बेनि अनगायैबो 2006 फरेस्ट डिवेलार्स एक्टनि गेजेरजों उदालगुरिनि धनसिरि डिभिजनाव 6 गामिनि सुबुंफोरनोबो हानि फोरमान बिलाइ गथायनाया जाखांबाय होननानै फोरमायथियो बिथाङा। मैया महालया फुजामोन। नाथाय महालया फुजानि सानावनो दुखुनांथाव जाथाय जादों। थानसालियाव थांबाय थानाय समावनो नाव बेलथायनानै 24 सुबुंनि जिउ खहा जादों। बे दुखुनांथाव जाथाया बांलादेश हादराव जादों। बांलादेश हादरनि पान्जागर जिल्लानि कटरा दैमायाव जादों बे जाथाया। पन्जागर जिल्लानि डिपुटि कमिशनार
जाहारुल हकआ फोरमायथिनाय बायदिब्ला नावाव सा 70निफ्राय 80सो सुबुंफोर दंमोन। दुर्गा फुजा जानायनि सिगां सिगां महालया फुजानि थाखाय हिन्दु धोरोमनि सुबुंफोरा गोदो गोदायनिफ्रायनो फोथायबोनाय बद्देश्वरी थानसालियाव नावनि गेजेरजों थांगासिनो दंमोन। बेयावनो नावा बेलथायदों। नांनायनि बांसिन सुबुं दैखांनायनि थाखायनो नावा बेलथायदों होननानै फोरमायथिदों। बे नावाव बेलथायनाय जाथायाव सा 24 सुबुंनि जिउ खहा जादों आरो सा 12नि गोबाङानो दासिमबो गोमानानै दं होननानै रिपर्टआव मोननाय जादों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला नावाव थानाय गासैबो सुबुंफोरानो बांलादेशआव थानाय हिन्दु धोरोमनि सुबुंफोरमोन। महालया फुजानि समाव गोदो गोदायनिफ्रायनो बद्देश्वरी थानसालियाव थांनानै सिबिहैयोमोन हिन्दु धोरोमनि सुबुंफोरा। नाथाय दुखुनांथाव थानसालि फारसे थांबाय थानाय समावनो नाव बेलथायनायनि थाखाय सा 24 सुबुंनि जिउ खहा जादों। सा 24नि मादाव सा 8 उन्दै गथ'साफोरमोन आरो सा 12 आइजोफोरमोन होननानै फोरमायथिदों। नोंथाङाबो एबा नोंथांनि सिनायनाय सोरबा आइजोआबो गुबुन हारिनि गोदै गोदै रावाव गलिनानै मोजां मोननायनि जेयाव नांदों नामा? जुदि नांदोंबा सांग्रां जा आरो गुबुनखौबो सांग्रांथि होनाया मोजां। आसाम पुलिसा आसामजों लोगोसे हारियानानिफ्राय आइजो फानहरग्रा गासै सा 9खौ हमनो हादों। थांनाय 2021 मायथाइयाव सासे आइजोखौ लांखारनाय जाथायनि सायाव होनाय केसनि सायाव बिथा खालामनानैनो आइजो लांखारनायखौ फानहरग्रा सा 9खौ हमनो हादों, जायनि मादाव सासे आइजोबो दङ। 2021नि केसआव गिबियाव सानै दुथांफोरखौ हमनो हादोंमोन। बेनि उनाव सोंनाय फिननाय लानायनि गेजेरजोंनो आइजो लांखारग्रा गेंनि सोमोन्दै मिथिनो मोननाय जादों। बेनिख्रुइबो गोसो होथावनासिनदि लांखारग्राफोरा गावसोरनि मुंखौ राहुल मुङै सिनायथि होयोमोन आरो आइजोफोरखौ मोजां मोनफ्लानानै जुलिनि रादाय होयोमोन। बेबायदिनो खायफाया खामानि होनायनि मुङाव गुबुन रायजोआव लांखारनानै फानहरोमोन आरो बांसिनै हारियाना रायजोआव फानहरोमोन। सासेयाव 1 लाखनिफ्राय 3 लाख रां लानानै आइजोफोरखौ फानहरनायखौबो सोंनाय फिननाय लानायनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। आइजो लांखारनानै फानहरनाय बे केसनि सायाव बिथा खालामनानै आसाम पुलिसा हारियाना पुलिसनो खौरां हरनानै हारियाना पुलिसनि मददजों आसामनि दाब दाब जायगाजों लोगोसे हारियानानिफ्रायबो गासै सा 9खौ हमनो हादों। लोगोसे आसामनि बरपेटा आरो मंगलदैनिफ्राय गुबुन रायजोआव फानहरनो नागिरनाय 2 आइजोफोरखौबो रैखा खालामनो हादों। आइजो फालांगिनि दायाव हमजानाय सा 9नि मुङा फारियै आलेका बेगम, आखेर आली, नूर मोहम्मद, आनवार हुसैन, साद्दाम हुसैन, आशराफुल आलम, आजाद हुसैन, दिलबार हुसैन आरो जैनुर आली। थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया जेबो मावाखै होननानै सम बारहोनायनि दा समय नङा। बे खोथाखौ बुंथिदों दावराव देख्रेब नार्जारिया। थांनाय 19 सेप्तेम्बराव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होखारनो थाखाय दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोनहा सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन, जायखौ लानानै प्रमद बर' बिथाङा बुंथिदोंमोन दि थांनाय 19 बोसोराव बिपिएफनि सोरखारनि समाव दावराव देख्रेब नार्जारिया ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानाय हाखौ बेसेबां बोखांफिननो हादों बेनि हिसाबखौ होयोब्लासो बेनि उनाव होस्रांनांगौना होस्रांनाङा बेनि सायाव साननाय जागोन होननानै बुंथिदोंमोन। बेनिनो फिननाय होदों दावराव देख्रेब नार्जारि बिथाङाबो। बिथाङा बुंथिदों दि थांनाय 19 बोसोराव बासुगाव आरो बिलासपुराव थानाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ बोखांफिनदोंमोन। बेनि अनगायैबो गोबां ओनसोलनि हाफोरखौनो बोखांफिनदों। थांनाय 2012 मायथाइनिफ्राय बिपिएफ एंगारनायनि उनाव ट्राइबेलफोरनि हा हुनि जेंनाखौ लानानै गोबां सोमावसारदों। दिल्लीयाव प्राइम मिनिस्टार आरो हम मिनिस्टारखौबो लोगो हमहैदों, जेराव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै थानाय मजाबारि गामि आरो बिलासपुरनि हायाव इभिक्सन खालामनो थाखायबो चिरां जिल्ला एग्जिकिउटिभ मेजिस्ट्रेटआ बिथोन होखाबायमोन। 2019 मायथाइसिम बिनि गासैबो खामानियानो जोबजोब्बायमोन, खालि होस्रांनोल' आद्रा दंसैमोन। दा बे फाइलआ रनजित बसुमतारिनाव दं। बिथाङा गनायथि होयोब्लानो होस्रांनाया जागोन होननानै फोरमायथियो दावराव देख्रेब नार्जारिया। बेनि अनगायैबो समाजनि गोबां हाबा मावदोंमोन, नाथाय थांनाय 19 बोसोराव हाग्रामा महिलारि आरो दावराव देख्रेब नार्जारिया जेबो हाबा मावाखै आरो मा हाबा मावदों होननानैल' सोंथि खालामबाय थानानै सम बारहोबाय थाबाल' जानाय नङा। थांनाय 19 बोसोराव हाग्रामा महिलारिया मा खामानि मावाखै बेनि सायाव डाटा बुथुमनानै बेफोरनि खामानिखौ मावहोनानैबो प्रमद बर'खौ बुंथियो दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा। मानोना खामानि मावनो थाखायनो प्रमद बर'नो रायजो राजाफ्रा गोहो होदों होननानैबो बुंथिबावो बिथाङा। बिनि अनगायैबो जायनाखि प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिनि सोरखारनि समाव मा मावदों होननानै सोंथि खालामबाय थादों, बिथाङा गावनि सोरखाराव थानाय मोनसे समनि बिपिएफनि दैदेनगिरिफोरनावनो सोंनो हागोन। मानोना बिथांमोनहानो दा प्रमद बर'नि सोरखाराव सोरबा इएम, सोरबा एडभाइजार, सोरबा कर्मि जानानै दंहैयो होननानै बुंथियो बिथाङा। बिनि अनगायैबो दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा फोरमायथिबावदों दि माखासे सान सिगांसो आसाम सोरखारा हा नागिरनानै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलाव थानाय बाक्सा सिमलागुरिनि 29 बर' नखर,
सान्तिपुरनि 53 बर' नखर, मिलनपुर नारायणपुरनि 28 बर' नखर आरो दैमागुरिनि 27 बर' नखरफोरनिफ्राय बिखासेयै हा लाफिननो थाखाय आसाम सोरखारनि कमार्स एन्ड पाब्लिक एन्टारप्राइज डिपार्टमेन्टनिफ्राय बाक्सानि डिसिनो लाइजाम हरदों। नाथाय बिटिसिनि हाखौ डिसिआ लानो थाखाय माबोरै गोहो मोनखो होननानै सोंथि खालामो बिथाङा आरो बेफोर गासैबो मोन 16 बिफानखौ डिसिनो गथायनायनि फिथाइ होननानैनो बुंथिबावो बिथां दावराव देख्रेब नार्जारिया। खामानि होनायनि मुङाव 25 जौखोन्दो लानायनि अजद प्रमद बर'नि सायाव। नाथाय अजद होनायनि सायाव 10 निफ्राय 12 घन्टानि गेजेराव फोरमान होनो हायाब्ला केस होनो सिगांदों इउपिपिएल दोलोआ। 300 कौटि रांनि खामानिनि सायाव 25 जौखोन्दोयै रां लानानै खामानि होनायनि अजद होनायजों लोगोसे रां साननो थाखाय बिटिसि सेक्रेटारियेटआव प्रमद बर'आ मेसिन लाखिदों होननानैबो अजद होदोंमोन एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ, जायखौ लानानै देबरगाव ब्लक इउपिपिएलआ खौरांगिरि मेल खुंदों। एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ प्रमद बर'नि सायाव होनाय अजदआ नंखाय होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिदों देबरगाव ब्लक इउपिपिएलनि मावथिफोरा। आरो बे अजद होनायनि सायाव 10 निफ्राय 12 घन्टानि गेजेराव एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ फोरमान होनो हायाब्ला मुनमुन ब्रह्मनि हेंथायै केस होगोन होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा। आरो रां जाख्ल'नायखौ लानानै उल्थायै हाग्रामा महिलारि सोरखारनि सायाव अजद होफिनदों बिथांमोनहा। बिथांमोनहा फोरमायथिदों दि हाग्रामा महिलारिनि सोरखारनि समाव 2200 कौटि रांनि जाख्ल'नाय जादोंमोन। बेनि अनगायैबो थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारिनि सोरखारा फिसा थिखादारफोरखौ जेबो गोनांथि होआखैमोन, खालि आगसि आगदा थाग्रा थिखादारफोरनोल' रांखौ हरदोंमोन। नाथाय प्रमद बर' बिथाङा फिसा थिखादारफोर गासै 800नि गोबांनो 10 लाख राङै राननानै होदों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। खौरां फोजोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।